Hello guys, खुलुमबाय बयखौबो गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिननि बे भिडिअ'आव आङो रिएक्सन खालामनायदों जोलै दा सीड राजनि बसुमतारी मेडामनि बानायनाय जोलै दा सीड। बे ट्रेलाराथ' गोबां सिगाङावनो रिलिज जादोंमोन आरो बे मुभियाबोथ' रिलिज जाबाय। ओमफ्राय गोबाङानो नुबाय जानांगौ बे मुभिखौ। आङो नुथ'वाखै मुभिखौ, खिन्थु ट्रेलारखौ आं आगोल नायदोंमोन। ओमफ्राय दा दिनै बेयाव आङो बे ट्रेलारखौ खेबसेबाव नायफिननो थाखाय आगान सुरबाय। अब्ला जों ट्रेलारखौ नायग्रोनोसै। फैला बैसागो मोसादो नामा? नंगौ। बर'नि कालचार मानना फिल्मस प्रेजेन्स सिलाइगुरि गावनाय जोलै दा सीड। Yes, nunggu iya. Mau dong bisa. Simang. Oh. Wih, nama oleh. Pensi na pensi. Pronunciation sekarang baran sialih pensi na pensi. Who is Bun Sri? So guys, दा ट्रेलारा जोब्बाय। ट्रेलारखौथ' जोबोर मोजां मोनदों। नोंथांमोना सिनायखागौ जानांगौ बिनि राइटार आरो डाइरेक्टरा जाहैबाय राजनि बसुमतारी मेडाम। बिथाङाथ' मुंदांखा जोबोरैनो। बिथांखौ आङो गिबि खेब खोनादोंमोन। आं क्लास 9 ना 10 आवनो मिथिदोंमोन बिथांनि मुंखौ। बै समाव मानसिखौ नुवाखैमोन, मानोना बै समाव आंनाव मबाइलबो गैयामोन। जेब्ला बिथाङा मेरि कम सावथुनाव एक्ट्रेसनि बिमा महरै एक्ट खालामदोंमोन, अब्ला जों बिथांनि मुंखौ मिथिदोंमोन। बै समाव जोबोद मुंदांखा जादोंमोन। ओमफ्राय जिकेफ्राव फैदोंमोन। बर'नि जिके माने बर'नि टेलेन्ट सार्च एबसुआ खुङोना बोसोरफ्रोमबो क्लास 9 आरो 10खौ। बैयाव जोङो मोनदोंमोन। बैनि थाखाय जोङो एग्जामाव फैदोंमोन बि टेलेन्ट सार्चआव। ओमफ्राय बिथाङाथ' एसामिस फिल्मफोरबो खालामखांबाय। आं नायाखै, नायनायालाय नुवाखै। बेनिफ्राय बिथाङाथ' इन्टारभिउबो होबायना, इन्टारभिउ होदोंना इउटुबावनो नुदोंमोन इन्टारभिउफोरखौ बिथांनि। नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ। स्ट'रिखौ लिरनायाव बोसोरनै ना मा नांदोंनो, माने टटेल जेनेबा कन्टिनिउवासलि लिराखैब्लाबो माने बोसोरनै लादो आरो जेनेबा। ओमफ्राय बेयाव दं एक्टर महरै सिमाङा दं, सिमां आरो पेन्सि दं। सिमां एक्टरा जोबोद मोजां खामानि मावदों। माने बेयाव दासो ट्रेलाराव नुनाय बादि जेनेबा थाबायलांनाय समाव एसे गिस्रोम गिस्रोम बबेखौबा माखौबा गावखौ नुसै जेनेबा बेनि एक्सप्रेसन होनाया मोजां जादों, एक्टिं होनाया मोजां जादों। आरो राजनि मेडाम थानायावथ' राजनि मेडामनिया मोजां जाखादों। गावनो डाइरेक्टर आरो गावनो दैदेनदों मुभिखौ। बेनिफ्राय
बे फिल्मा एसे रियेलिस्टिक आरो जेनेबा बर'नि जाथायनि सायाव बिथाङानो बुंखादों ओमफ्राय 90sनि होननानै जेनेबा गावनि स्ट'रि गाव मोननाय स्ट'रिफोरखौ गाव मोननाय बर'नि गामिफ्राव जानायफोरखौ लिरनाय स्ट'रि बेनिफ्राय फिल्मा जेनेबा अभार दा टप नङा जेनेबा इयो रियेलिस्टिक माने मोगथाङाव जानायजों लिरनाय नालाय एसे रियेलिस्टिक नुदों फिल्मखौ ट्रेलारखौ जोबोद मोजां मोनदों फैलायाबो दं बेयाव फैलानिबो जेनेबा अभार दा टप कमेडिफोर गैया खायसे खायसे मुभियाव अभार दा टप कमेडिफोरा बिदि डायलगफोरा बिदि जायोना बेयाव बिदि नुनो मोनाखै ओमफ्राय अभारअल मोजां मोनदों स्ट'रिखौ ओमफ्राय दा फिल्मखौ नुवाखै आङो माने जोंनि एरियायाव लाबोथ'वाखै लाबोबाथाय आङो बेखौ आगोलनिफ्रायनो नायनो होननानै सानखाना दंमोन दा लाबोनाय जाथ'वाखै रायजोफोरखौ बे फिल्मखौ सापर्ट होनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै बे फिल्मखौ बानायनाय जादों आरो जों आसा खालामो बा आं आसा खालामो बिथाङा जेनेबा मोजां फिल्म दिहुनलांबाय थागोन आरो जेनेबा बर'नि जारिमिनारि फिल्मफोरखौ दासान्दि नुथ'वाखै माने बानायनाय जाथ'वाखै आरो बानायनायनिबो जेबो माने लामा लाथ'वाखै आसा खालामो बिथांमोना एसे माथा मारिगोन बे बर'नि जारिमिनारि जेरै सोमदोन जोहोलाव दैमालु जोहोलावमोन बायदिनि फिल्मखौ दिहुननो थाखाय आङो बे ट्रेलारखौ नायनानै जोबोर मोजां मोनबाय नोंथांमोनाबोथ' मोजां मोनखादों जानांगौ आरो सोरबाफोर फिल्मखौ नायखांबायब्ला माबायदि मोनखो बे कमेन्टआव होबानो जाबाय अब्ला दिनैनि बे भिडिअ'आ बेखिनियावनोसै थेंक इउ गोजोन्थों।